Hajw गाखोनो नागिरदों गाइसमोन मा हाजो होनो बेखौ सुकी गेट हाजो नायनि र' माबायदि बे हाजोआ आरो खेबनो ड्राइभारलाय साइस नुथारदों बरिया भिउस नाइस प्लेस गाइसमोन सुकी गेट हाजोआ सुकी हाजोआव बेरायनो फैनोबा डेन्जार भिउस नै हेलौ गाइसमोन गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोया खामानि मावबाय थानानै दिनै फाइनालि सुकी हाजोआव बेरायनो फैदों जोङो बयबो सापर्ट खालामदो अननानै भिडिअफोरखौ नायदोंबा शेयार खालामना होदोला बियो फाइनालि सुकी गेट हाजोआ बेनो आरोना नै बेयाव बेरायनो फैदों मानसिफोर फिसियो कम्पानि फिसा फिसा दंलाजोबो बरिया भिउस आरो कम्पानि दं बेनो आरो सुकी गेट हाजोआ दा जोङो थांनि बेरायनो दिनैसो फैनायदों जोंबो स' बिदिबा भिडिअखौ नायदो लोगोफोर बा जायगाफोरा दुनिया लागिसे बेयावसो थाफैनो मोजांलै सुकी हाजो बिराद बरियालै बैयाव गाखोनि हाजो सेर सेर कम्पानि दंसोयो नै बिराद फट' लाफैयो बेयावबो फैयै मोनफैथारबाय हाजो सेराव बिराद गुवार सुकी हाजो धुलैया गै थांनोबोला दारागाव हाजोआव धुलैया गै थांनोबोला सुकी हाजोआव बिदि होननाय मेथाइआव दालाय गैया होमबा बेनो आरो बेनो होनो आरो गाइसमोन सुकी हाजोआ मोनफैबाय नै ओइ थिखिनायाव गाखोलांनि र' नै बिनिफ्राय जागायजेनबाय हाजोआ मोनफैबाय आरो नैबेनो गेटआ बिनिफ्राय जागायबाय आरो हाजोआ बहुत साइजलै गेट हाबजेनबाय नै दासो सुकी गेट वाव भेरि नाइस I like it ओरै वाल बनार होजोबदों आरो नागिरहैनो सान वेस्ट बेंगलाव मोनबायगोन खोमा गुफुर गावदां नांगौब्ला लाबोगोन रेलगारिजों जुग जुग ख्रां ख्रां होनलायनायजों बेयावबो मोनाब्ला बिरलांबावगोन नेपाल हादोराव थेवबो लाथारगोन आं बर' हिन्जावखौ बेयावबो मोनाब्ला बिरलांबावगोन नेपाल हादोराव थेवबो लाथारगोन आं बर' हिन्जावखौ मानसिफ्रा ओइयावनो
हाबलाङो ओरैजायबो हाबलांजायो आरो दिनै बेरायनो फैयाखैलै मानसिफ्रा खाथियाव फैबाथाय नायजायालै हाजोआ गोजाननि हाजोखौ मोजां नुमारो